खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दिनै आं मा खालामदों मिथिबाय लोगोफोर नै बेखौ मिथिगौ ना नोंसोरो बे जाहैबाय जोंनि मा हाथाय एरग्रा आरोना नै हटेलफोरावहाय ओंखाम जायोबा जों बेखौ बिराद नुयोना हाथाय एरग्रा बेखौ आङो मोनसे जायगानिफ्राय बायनानै लाना फैदों बेनो जाहैबाय जोंनि हाथाय एरग्रा आरोना बे लोगोफोर दा बेनि गेजेरजों आं मोनसे प्रजेक्ट बानायदों मिथिबायना लोगोफोर क्लक टावार बानायदों आङो बेखौहाय सिथाबजोबनानैहाय दा नोंथांमोनहाबो नायबानो जाबाय आङो बेनि गेजेरजों बानायदों मिथिबायना लोगोफोर नै बे जाहैबाय जोंनि हाथाय एरग्रा दा बेजोंनो आङो मोनसे प्रजेक्ट बानायदों आङो दा नोंथांमोनहाबो नायबानो जाबाय आरोना नोंथांमोनहा नुयोबा जोबोरैनो मोजां मोनगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौहाय फल' खालामनानै लाबानो जाबाय आरो इउटुबाव नायदोंबा इउटुबखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो एसे शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आङो दा आंनि प्रजेक्टखौ आं नोंसिनो देखायनोसै दा बेवहाय नै लोगोफोर आङो माबायदि खालामदों सिगाङावहाय नायग्रोदो नै नुदोंना टावार माने क्लक टावार जाहैबाय बे नै नायदो नै लोगोफोर बे हाथाय एरग्राजोंनो बानायनाय दे लोगोफोर ओरैबायदि खस्थ' लादों माने सानसे सिथाबनायावनो सानसे लाबाय आङो सिथाबलाय फोरानलाय नुबायना लोगोफोर नै माबायदि जादों अननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाहैबाय नै दा बेखौ ओरैबायदि सिगाङाव दाब्लां सिथाबनानै फोरानबाय आङो सान्दुंआव जि फोराननानैहाय बिदिनो बानायबाय आरोना ओमफ्रायहाय लाइट होबाय आं नै गोजौआवहाय गोमो खालारनि मोननै ओमफ्राय गुफुर मोननै ओमफ्रायहाय गोथां खालारनि मोननै होबाय आं लोगोफोर दा फोजोंबा बेखौ माबायदि नुगोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजोंहाय फोरमायहरबानो जाहैबाय लोगोफोर कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो बेखौ फोजोंबा माबायदि नुगोन आरो जोंनायनि सिगांनो नोंथांमोना भारत माता कि जय होननानै मोनसे कमेन्ट लिरनानै हरबानो जाबाय आं दा बेखौ फोजोंनोसै लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि नुयो आं दा बेखौहाय फोजोंनोसै नै लोगोफोर जोंबायना आं फकास खालामनि दा नै नायदो नुदोंना लोगोफोर माबायदि नुदों बे जाहैबाय जोंनि भारत हादरनि फिरफिला आरोना जोंनि बयनिफ्रायबो साबसिन हामसिन आरो जोंनि बयनिफ्रायबो मोजांसिन आरोना बे समायनासिन नुदोंना लोगोफोर बे जाहैबाय जोंनि भारतनि फिरफिला दा नोंथांमोनहाबो बेबायदिनो खालामनो हागोन नै नुदोंना लोगोफोर माबायदि जादों अननानैहाय लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर नै जोबोद खस्थ' लादों माने बेखौ बानायनायावहाय जुदि बिदि बानायनायनि भिडिअखौ नांगौबा आङो खालामफिननो नाजागोन माने केमेरामेन गैयिनि थाखाय आङो बेखौहाय बानायनो हायाखै ओमफ्राय ट्राइपडबो गैया नालाय आंनावहाय मोजां नङा ट्राइपडआबो ओंखायनो मोजाङै बानायनो हाया आरोना केमेरायाबोथ' मोजां नङा मबाइलाबो एसेयावनो दुंखावलाबायो नै लोगोफोर नायदो माबायदि खालामदों आङो ओमफ्रायना माबायदि समायना नै एकदम कमेन्टआवहाय लिरहरदो भारत माता कि जय होननानै नै